हाग्रामा महिलारिया इएम जाहैनायनि बाथ्रायाथ' बाद हो दिनै फैबाय थानाय 2025 नि बिटिसि इलेक्शनाव इउपिपिएल हानजाया सासे सानैनि बादैजे देरहानायाव गैया। आथिखालनि सरकारा रायजो राजाफोरनो होनाय जबानफोरखौ मावफुंनो हायै जे एसेबो बेसेन गैयै अजन गैयै बाथ्रा बुङो। नैबेनि थाखायनो दा रनजित बसुमतारीनि बुंनाय बाथ्राखौ खुनु मानसियानो दा बिटिसि ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफ्रा जेबो गुरुत्व होआ। बिटिसि इलेक्शना सेप्तेम्बर दानाव जागोन बे बाथ्राखौ अलरेडि जोंनि आसामनि मुख्यमन्त्री मानगोनां डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि खुगाजों फोसावखांबाय। दा सेप्तेम्बराव जायो ना अक्ट'बराव जायो ना डिसेम्बराव जायो जोंहा बेजों खोथा गैया। जोङो बिपिएफ हान्जाखौ सक्तिशालि खालामनो थाखाय बा रायजो राजाफोरखौ बिपिएफ हान्जायाव खौसेयै आरोबाव जोङो बोनथुमनानै दोननो थाखाय इलेक्शन जायैनि बेसेबांबा सिगां समनिफ्रायनो बायदि रोखोम हाबाफारिखौ लानानै खामानि मावबाय थादों। दलनि एक्टिभिटिसआ अर्থাत हान्जानि हाबाफारिया इलेक्शन जागोन जायाजों खोथा गैया। दलनि हाबाफारिया जेब्लाबो 24 आवार सोलिबाय थायो आरो बे हिसाबै जोंनि दतमा ब्लक बिपिएफनि सिङाव थानाय गामि गामि मोनफ्रोमबो ओनसोलाव मोनफ्रोमबो प्राइमारियाव जोंनि बिपिएफ हान्जानि दैदेनगिरिफ्रा सम सम जायगा लानानै बिथांमोनहा रायजो राजाफोरनि खाथियाव थांदों आरो रायजो राजाफोरखौ बिथांमोनहा हान्जानि बागै गोबांथार बाथ्राफोरखौ बुजायनानै आथिखालनि सरकारनि फेलें जानाय आथिखालनि सरकारा रायजो राजाफोरनो होनाय जबानफोरखौ मावफुंनो हायै बिथांमोननि गासैबो फेलें जानायफोरखौ रायजोफोरनो फोरमायनानै दलनि रायजो राजाफोरनि बुंनो गोनां फोरमायनो गोनां बाथ्राफोरखौ फोरमायगासिनो दं, मावबोबाय थादों आरो दिनैबो जोङो बे हाबाफारिखौनो मावदों। फैबाय थानाय बिसायख'थियाव रायजो राजाफ्रा एबार बिपिएफजों थागोन। बिपिएफखौ 15 बोसोर सरकार जायफोर रायजो राजाफ्रा बिटिसिआव सालायहोनानै जेखिनि माखासे जौगाखांनायनि साराउन्डिं बिटिसि ओनसोलावहाय नुबोबाय, बुंनो थाङोब्ला दिनैनि बिटिसि गभर्नमेन्ट इउपिपिएल आरो बिजेपिनि जे गभर्नमेन्ट दं बिटिसिआव थांनाय साराय बोसोराव बिथांमोनहा जेबो खामानि मावनो हायाखिसै आरो बेखायनो सिगांनि गिलु फालु जौगाखांनायनि रायजो राजाफोरनि सुजुग सुबिदानि रायजो राजाफोरनि आंखालफोरखौ सुफुंनायनि जे माखासे हाग्रामा महिलारि दैदेननायनि हान्जा एबा सरकारनिफ्राय मावबोनाय जादोंमोन, बेबायदि हाबाफारिया आथिखालनि सरकाराव जायैलाय एबारनि बिपिएफ सरकारखौ 2025आव जे जानो गोनां बिसायख'थि बेवहाय रायजो राजाफ्रानो लाबोफिननानै हाग्रामा महिलारिनो खुंथायनि गोहोखौ होनो होननानै रायजोफ्रा बयबो साखाफारा जादों। इउपिपिएल आरो बिजेपि हान्जाया रायजोफोरनि जेबो खामानि मावना होनो हायैलाय बिथांमोनहा जेखिनि माखासे प्रतिश्रुति एबा जबान होदोंमोन बेफोरनि मोनसेबो मावफुंनो हायैलाय रायजोफ्रा दिनै बिथांमोनखौ नेवसिदों, बिथांमोननि सायाव खुद्रिनाय दं आरो बिथांमोनखौ बयबो खुगासिदों, बयबो सोंखारिदों आरो बिथांमोनखौ एबार 2025 नि जे जानो गोनां बिसायख'थि बेवहाय गाज्रि फेजेननानै हाग्रामा महिलारिखौनो सरकाराव लाबोफिननायनि थाखाय बयबो साखाफारा जादों। आरो बे हिसाबैनो जायगा बिपिएफनि दैदेनगिरिफोरखौ जोंखौ हांख्रायनानै रायजोफ्रा गावसिनि गामिफ्राव जोंखौ मिटिं खुंनो लेंहरदों। दिनैबो बेवहाय बे ओनसोलनि एनटिबिल लावदङा ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफ्रा गामिनि समाजा जोंखौ गावसिनि गामिनि रायजोफोरजों सावरायनो थाखाय रायजोफोरनो दलनि बागै बाथ्राफोरखौ फोरमायलांनो थाखाय आरो लोगोसे आथिखालनि सरकारनि फेलें जानाय गासैबो बिथिंखौ रायजोफ्रा जाहाथे मिथियो गुवारै बुंफैनानै फोसावनो थाखाय बिथांमोनहा जोंखौ लेंहरदों आरो बे हिसाबै जों दिनै मोनाबिलियाव बे ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफोरजों गुवारै जों बयबो सावरायदों आरो सावरायनायनि गेजेराव जों नुनो मोनबाय रायजोफोरनि मोखांखौ नायनानै रायजोफोरनि बिथांमोननि जे रेसपन्स बेखौ नायनानै जों बुजिबाय जे थारैनो बे एनटिबिल लावदङा ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफ्रा एबार फैबाय थानाय बिसायख'थियाव बिपिएफजोंनो बिथांमोनहा सिथाबफागोन, बिपिएफ दलखौनो देरहाहोनायनि थाखाय एबार खामानि मावगोन। थांनाय समफ्राव एफा एनै बे ओनसोलनि रायजोफ्रा लेथेर फिथेर जादोंमोनब्लाबो जोंनि उल्थायाव थानाय हान्जाफोरनो भटखौ होनानै बिथांमोनहा खेबसेखौ नायनो होननानै साननानै दिनैनि सरकारखौ लाबोनायाव मदद होग्रा मानसिफोर एफा एनै दंमोनब्लाबो बे मानसिफ्राबो दिनैहाय बिथांमोनहा जिहेथु बुजिफिनबाय, उन दाहा खालामफिनबाय आरो बेखायनो
जोङो हाग्रामा महिलारिनि सरकार बिटिसिआव लाबोफिननांगौनि मोनसे थांखिजों दिनैनि बे मेलखौ रायगानि रायजो राजाफ्रा गावसोरनो आयोजन खालामनाय हिसाबै जों बाव फैनानै बिथांमोनखौ जोंनि बुंनो गोनां बाथ्राफोरखौ बुंनानै दलनि जानानै जों फोसावफैदों। रनजित बसुमतारिया मा बुङो मा बुङा बेखौ बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफ्रा थांनाय 4 बोसोराव बिथाङा जेरैबायदि बाथ्रा बुंबोबाय थादों बेनि बुंनाय बाथ्राफोरखौ बयबो बिजिरनानै नायनानै बिथाङा जे एसेबो बेसेन गैयै अजन गैयै बाथ्रा बुङो नैबेनि थाखायनो दा रनजित बसुमतारिनि बुंनाय बाथ्राखौ खुनु मानसियानो दा बिटिसि ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफ्रा जेबो गुरुत्व होआ। बिथांनि बुंनायखौ सासे माने अनला खारियाव आगान थायै बाथ्रा जेखौ जों बुङो थारमाने जेबो बेसेन गैयै बाथ्रा बुंग्रा सासे बिथाङाबो माने रेजें माने पातला सासे लिडार हिसाबै जोंनि आइ आफा रायजो राजाफ्रा बयबो बुङो हाग्रामा महिलारिया इएम जाहैनायनि बाथ्रायाथ' बाद हो दिनै फैबाय थानाय 2025नि बिटिसि इलेक्सनाव इउपिपिएल हानजाया सासे सानैनि बादै जे देरहानायाव गैया हाग्रामा महिलारियानो जे सरकारखौ बानायहैगोन बे जिनिसा स्पष्ट बिथांमोनहा खुब बेसे सानै साथाम हयथ' देरहानो हागौ बेनि बारा देरहाया आरो हाग्रामा महिलारिखौ गावसिनि हानजायाव इएम जानो लेंहरनायनि बाथ्रायाथ' दोनथ'बाव दा बिथांमोनहानो गाव गावनि थांनानै थानायनि बाथ्राखौ राजनैतिक भाबै गावसिनि महिलारिनि खोथाखौ रायजो राजाफ्रा सिन्था खालामगोन आरो रायजो राजाफ्रा दा हाग्रामा महिलारिनि खोथाखौनो सिन्था खालामनानै हाग्रामा महिलारि नङाबा जाया बिटिसिआ नैबे बाथ्राखौ बयबो गंग्लायनानैनो हाग्रामा महिलारिनो सरकारखौनो होनो नागिरदों बिटिसिनि सिटखौनो बानायनानै बिटिसिखौ खुंनोनो बिथांनो दायथ' होनो नागिरदों बेवहाय रनजितनि बाथ्राखौ खोनासंनांगौ गुरुत्व होनांगौनि जेबो बाथ्रा गैया आं सानो बिथांमोनहा माने हाग्रामानि खोथाखौ सिन्था खालामनानै जेबो लाब गैया।